जासिगोन नोंसोरनि ओंख्रि थादो दे दिनै दे। नोंथाङा दिनै टंलानि जिथु मार्केट, बे मार्केटखौ नायबिजिर मानि थाखाय? टंला बाजारा जोबोद मोनसे गोजाम बाजार आरो बेवहाय गोबां मानसिया बाजार जायो। आंनो बावैसो जोंनि माखासे दोलोनि मानसिफ्रा, जोंनि MCLA Dilip बर' बिथां आरो जोंनि माखासे मानसिफ्रा बुंदों जे मार्केटनि अबस्थाया जोबोद गाज्रि। दा नंखायनो आं दिनै जिहेथु बेजों फैदों, आं मार्केटखौ नायबाय, आंबो नुबाय गमामायैनो गाज्रि आरो थाबैनो बे मार्केटखौ जों बानायगोन। आरो आं इतिमধ্যे रायलायखादों, मोनसे मास्टार प्लान बानायनो होदों। बे मास्टार प्लानखौ लानानै बेवहाय जाहाथे मानसिफ्रा मोजाङै बाजार खालामनो हायो, बायलाय फानलाय मोजाङै खालामनो हायो आरो रांखान्थिनि फारसे जिहेथु टंलाया मोनसे बिजनेस हाब, बेखौ डेभेलप खालामनाया जोंनि बिबान आरो बेखौ जों थाबैनो मावगोन। बे समाव मोनसे भाइरेल बायदि जानानै दङ, जिहेथु हेमन्त बिश्व शर्माया गावनो हारसिं BTC आव गेलेगोन होनना बुंदों, मित्रजितआ बायगोन नामा? दासिमथ' बेबायदि जेबो गैया, माने एलायन्सआव केन्द्र सरकार, एलायन्सआव रायजो सरकार आरो एलायन्सआवनो जोंहा काउन्सिल सरकार जादों। दा राजखान्थियावथ' गोबाङानो गोबां खोथा बुङो, गावबा गावनि पार्टिनि पलिसि थायो, डिसिसन थायो, बेखौ बुङो। जोंबो जोंनि पलिसि डिसिसनजों जोङो थांगोन। आरो खोथाया जाहैबाय मा, BTC ओनसोलाव थांनाय 40 बोसोरसोआव जों नुदों जे जोबोद गाज्रि थासारिजों जों फैदों। दा बे थासारिखौ बयबो नाजानानै मोजां खालामनो हादों। बे थासारिया जाहाथे गाज्रि जाया आरो जौगानायनि जि मोनसे गोदान धारा फैदों बे जाहाथे सोलिबाय थायो, बेखौनो जोङो लुबैयो। दिपेन बर'आ मोनसे खोथा बुंदों, जाहाथे BPF आरो UPPL आ खौसे जानानै बिसायख'थियाव एबसुनि आफादगिरि बिथाङा माबा मोनसे हारिनि साननानै बाथ्रा बुंदों, बिनि सायाव जोङो बयबो बिजिरगोन, जों मा खालामनो हायो हाया बेखौ। मैया कर कमिटि जदों होननानै खोनादों। दाख्लै जदों जों कर कमिटि आरो बेवहाय जों गोबां खोथा सावरायदों। बाय इलेक्सन बाय इलेक्सना फैगासिनो दङ, जों रेडि जागासिनो दङ।